डिजिटेल आपडेट लानानै फैदों जाय बिथांमोननो इमारजेन्सि फैसानि गोनांथि जायो। जुदि नोंथांनि आखायाव फैसा गैब्रबा अब्ला नोंथाङा अनलाइननो न'आव थानानै नोंथाङा मबाइल फनजोंनो नैबे एप्स लन एप्स RBI रेजिस्टार गोनां मोनसे जेनुवेन लन एप बे एप्सखौ नोंथाङा मबाइल फनावनो इनस्टल खालामनानै नोंथाङा मबाइलावनो अनलाइन एप्लाइ खालामनानै नोंथाङा बेयाव लन मोननो हायो। 500निफ्राय नोंथाङा बेयाव नैबे 8,000हालागै नोंथाङा बेयाव लन मोननो हायो। फार्स्ट नोंथाङा जेब्ला लन लागोन 500निफ्राय नोंथाङा बेयाव नैबे 8,000हालागै लन मोनगोन। जाय बिथांमोना मिथिया नोंथांमोननो आङो दिनैनि नैबे भिडिअखौ लादों। जाय बिथांमोना इमारजेन्सि फैसानि गोनांथि जायो, जुदि नोंथांनि आखायाव फैसा थाया नोंथाङा नैबे एप्सखौ बाहायनानै नोंथाङा इजियावनो लन मोनो। लोगोसे नोंथाङा बे लनखौ लानानै टाइमाव टाइम जेब्ला रिपेमेन्ट खालामबाय थागोन नोंथांनि सिबिल स्क'रा मोजां जागोन आरो नोंथाङा गेदेर लननि थाखाय जेरावबो नोंथाङा इलिजिबोल जागोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। नोंथाङा बेयाव बोरै एप्लाइ खालामनो, बेयो मा एप्स आरो बेयाव नोंथाङा बोरै रिपेमेन्ट खालामनो बेनि A to Z आपडेटखौ नैबे भिडिअनि गेजेरजों होगोन। जुदि नोंथाङा बेयाव इमारजेन्सि पार्सनेल लन लानो सानदों नोंथाङा मोनसे एप्स डाउनलड खालामनांगोन। बे एप्सनि मुङानो जाहैबाय नोंथाङा नैबे प्ले स्ट'राव थांनानै ब्रान्च बेखौ नोंथाङा इनस्टल खालामनांगोन। आङो बेनि लिंकखौ भिडिअनि गाहायाव होखादों। नोंथाङा आंनि लिंकजों थाङोब्ला 100% नोंथाङा लन मोननायाव चान्सआ थागोन। नोंथाङा लिंकआव थुनानै भिडिअनि गाहायाव लिंकआव थुनानै नोंथाङा नैबे ब्रान्च एपखौ नोंथाङा इनस्टल खालामनानै लाबानो जाबाय आरो बेखौ अपेन खालामनानै नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनो हागोन। दानिया नोंथाङा बेयाव लनखौ बोरै लागोन आङो बेनि आपडेटखौ खोथानि फुल बेनि लन एप्लाइ खालामनायनि भिडिअखौ आङो नैबे भिडिअनि गाहायावनो होखादों। आं दानिया नोंथाङा बेयाव बोरै लनखौ लानो आङो नोंथांमोननो आपडेटखौ खोथाहरनो नोंथांनो आङो लाइभ खोथाहरगोन। नोंथाङा लनखौ बोरै बेयाव लागोन गिबियावनो आं नैबे 2500खौ आङो बेयाव लनखौ लानो सानदों। नोंथाङा बेबायदि नुनो मोनगोन जेब्ला नोंथाङा बेयाव एप्रुभ जागोन लननि थाखाय। दानिया नोंथाङा नैबे कन्टिनिउआव क्लिक खालामनानै होनांगोन। बेयाव नोंथाङा कन्टिनिउआव क्लिक खालामनानै नैबेयाव नोंथांनि प्रिन्सिपाल एमाउन्टखौ नुगोन आरो नोंथांनि बेयाव टार्नअभारखौ नोंथाङा नुनो मोनगोन। नोंथाङा बेसेबां मान्थनि थाखाय बे लनखौ लानो सानदों नैबेयाव नोंथाङा नुनो मोनदों। बेखौ आङो 62 डेसनि थाखाय लानो सानदों। नोंथाङा बेयाव नायबानो जाबाय। नैबे एप्सआ मोनसे जेनुवेन RBI रेजिस्टार गोनां, थेवबो नाथाय बेयाव इन्टारेस्ट रेटआ एसे बुरजा गोलैयो। नाथाय इमारजेन्सिनि थाखाय नोंथाङा बेयाव जुदि लानो सानदोंब्ला नोंथाङा बेयाव लाजागोन। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों टटेल डु। नोंथाङा बेयाव 2500 जुदि बेयाव लन लायोब्लाथाय नोंथाङा 2664 बेखिनि रांखौ नोंथाङा टटेल बेयाव रिपेमेन्ट बानायफिननांगोन नैबे 62 डेसनि गेजेराव। मास मोनसेयाव नोंथाङा बे लनखौ रिपेमेन्ट खालामबाय थानांगोन मास मोनसेजों। दानिया नोंथाङा नैबे कन्टिनिउआव क्लिक खालामबानो जाबाय आरो जुदि नोंथाङा नैबेयाव डिटेल्सखौ नायनो सानदों नैबे डिटेल्सखौ नायजागोन। नैबेयाव नोंथाङा डिटेल्सखौ नायनो हागोन। नैबे भिउ डिटेल्सआव क्लिक खालामना होबा नोंथाङा नुनो मोनगोन। नैबेयाव नोंथाङा नुनो मोनदों। बेफोरबायदि नोंथाङा नायजागोन। दानिया नोंथाङा बे कन्टिनिउआव क्लिक खालामबानो जाबाय आरो नोंथाङा नैबेयाव नोंथांनि बेंक एकाउन्टखौ सिलेक्ट खालामनांगोन आरो नैबे कनफार्मआव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन। आङो दानिया बेयाव कनफार्मआव क्लिक खालामबाय। आं नोंथांमोननो लाइभ देखायहरदों। दानिया बेयाव बेबायदि मोनसे एग्रिमेन्ट गेवगोन। बे एग्रिमेन्टखौ नोंथाङा बोखोनानै नैबेयाव मोनसे टिक खालामनांगोन। नोंथाङा बेखौ फरायबा फरायजागोन। नैबेयाव नोंथाङा दानिया एक्सेप्ट एन्ड कन्टिनिउआव नोंथाङा क्लिक खालामनो नांगोन। एक्सेप्ट एन्ड कन्टिनिउआव क्लिक खालामना होनाय लोगो लोगोनो जोंनिया दानिया लन एप्लाइ खालामनाया जोंनिया जाबाय। बियो दसे थानानैनो जोंनि बेंक एकाउन्टआव राङा हाबगोन। दानिया नोंथांमोना नुनो मोनदों नैबे लना लगे लगेनो आंनि बेंक एकाउन्टआव हाबबाय। नोंथांमोना नुनो मोनदों नैबे 2300 बेखिनि लना आंनि बेंक एकाउन्टआव हाबबाय। दानिया नोंथाङा लाइभ नुनो मोनबाय। दानिया नोंथाङा लन हाबनायखौ नोंथांमोना लाइभ नुनो मोनदों आरो नैबेयाव नुनो मोनदों बियो डु डेट। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों डु डेट। लनखौ जेब्ला नोंथाङा लाबाय दानिया नोंथाङा बेखौ बोरै पेमेन्ट खालामनो नैबेखौ आं दासो लाबाय। बियो 1 सेकेन्डनि गेजेरावनो लना हाबदों। दानिया नोंथाङा बेखौ मेक पेमेन्ट खालामनो थाखाय नैबे मेक पेमेन्टआव क्लिक खालामनांगोन। मानो होनोब्ला नोंथाङा रिपेमेन्ट बानायफिननांगोन नैबे टाइमाव। दानिया आं नैबे मेक पेमेन्टआव क्लिक खालामबाय आरो नोंथाङा बे नेक्स्ट पेमेन्टखौ नोंथाङा क्लिक खालामनांगोन। नोंथाङा रिपेमेन्ट बानायनो थाखाय नैबेयाव
बेयो आंनिया मास मोनसेयाव नैबे 1332 बेखिनि जादों। नोंथाङा नैबे कन्टिनिउआव क्लिक खालामनांगोन आरो कनफार्माव क्लिक खालामनांगोन। नोंथाङा फनपे बा पेटिएमजों नोंथाङा बेयाव UPI एपजों नोंथाङा बे लनखौ रिपेमेन्ट खालामनो हागोन। बेबायदि नोंथाङा बानायनो हागोन। जुदि नोंथाङा इमारजेन्सियाव फैसानि गोनांथि जायो, नोंथाङा बेबायदिनो बे एपजों लन लानो हागोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय, चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ। लिंकखौ आङो भिडिअनि गाहायाव होनानै दोनदों।